दिनै क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दाफुंनाय जाबाय। सिगांनि समाव जोङो गुबुन गुबुन जे जिल्ला आफाद दानाय बे दानाय हाबाफारिया जोंना सोलिबाय थादोंमोन। थिग बेबायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङावनो थानाय नैबे बड'फा गेस्ट हाउसआव जोङो क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल खौरांगिरि गौथुमखौ जोङो दिनै दाफुंना लानाय जाबाय आरो बेवहाय गोदान बिबानगिरि महरै जोङो मोननो हादों। आफादगिरि महरै बिथां डेभिड बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि महरै जों मोननो हादों गौरी ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों। थारैनो जों मिजिंथिदों जों बिथां मोननि जे दैदेननायाव क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशना जेन गोख्रोङै मजबुतै जेन खामानि मावलांनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। मोनसे जों थांखि लादोंमोन थामहिनबा बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशना बर' माहारिनि थाखाय हारिनि थाखाय आरो रायजो राजाफोरनि जे ओनसोलारि बा जायगाफोरनि जे खौरां फोसावनाय बे फोसावनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांनायनि थाखाय बे थांखिया जोंनो थाबाय थादों। आरो लोगोसेनो बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशननि गुबै मोनसे मोन्थोरानो जादों जे साफ्रोमबो जोंनि खौरांगिरिफोरा जोंखौनो जेन मदद होलायनो हायो। नैबे एस'सिएशननि गेजेरजों जोंखौनो जेन गुबुनारिनि खैसारफोराव गुबुनारिनि जिखिनि नासयनाय गुबुनारिफोरनि जिखिनि जोंखौ जेन गादबनो नायगिरनाय बे नायगिरनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जों बे एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों। बेनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि बर' खौरांगिरिफोरा जेन रैखाथि मोननो हायो। खना खनला थानाय जे खौरांगिरिफोरा मोनसे नैबे फोथाराव जे खौरांगिरि फोथाराव जे जांख्रिथाय मोनसे लाबोनो हायो। बैफोर थांखिफोरखौ लानानैनो जोङो बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दानाय जादोंमोन आरो बे लेखानो जोङो क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दिनै दाफुंनाय जाबाय। थारैनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै। मिरुनि जानानै जोंहा लोगो आफादगिरि बिथां मैखोम बसुमतारी आरो आं बाहागो लादोंमोन आरो बेवहाय क'क्राझारनि जाखिनि खौरांगिरिफोर दङ बेफोर गासिबो दिनै बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजोंनो दाफुंनानै जों लानो हाबाय। जोबोदनो गोजोननाय मोन्दों बिथांमोननि दैदेननायावनो गोबां जेन नैबे खौरांगिरिफोरखौ रैखाथि होनाय आरो खौरांगिरिफोरनि जिखिनि समस्याफोरखौ बिथांमोननि हेफाजाबजोंनो जों सुस्रांनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो लोगो लोगो जोंजों समान समानै मिरुजों लोगोसे समान समानै जेन खामानि मावफुंलांनायाव हेफाजाब मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो कंग्रेसुलेसन होगोन बिथांमोनखौ जेन बिथांमोना जे बिबानखौ नाजावना लाबाय आरो लोगोसेनो जाखिनि आफादगिरिया गाहाय नेहाथारिजों लोगोसे जाखिनि बेवहाय बिबान लानानै बा बिथांमोनखौ जों मोननो हाबाय बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन जे गोसो जानानै बिथांमोना नैबे जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बा खौरांगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैबाय आरो क'क्राझार जिल्ला जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव बिथांमोना बिबान लाफैबाय। बिथांमोनखौ आं बरायनानै लादों आरो इयुननि समफ्राव ज' खामानि मावलांगोनखौ मिजिंथिदों। गोजोन्थों।